No, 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 no. आयौ 8था जालायबाय माला मोनजाबावगोनलै। वाव चिकेन लेग पिस लकेल दाउ नै दाउदै दंलायबावोसोमोन। नै दाउदैया इबो दैसे। दिनै हामफे संनायखौ जानोसै। दाखालिथ' आं संनानै जाहोबाय। मा मा हादोंथाय नै सारायाव आयौ मा गुफुर दंलाय बेयावलाय मा एवनायमोन हा? एवाखैहाय बेखौनो लाथाबाय थायो नामा दा? नै इखौ नायदां नैखौ मा सामब्राम हादों। आयौ नै नुवाखै, मा? बुंखायाव नै खोमाखिबो दंलांदां। नै थाव होबाय दायो दुंबाय साराया ओंखायनो थाव होबाय हामफेया। ओमफ्राय मा मा देदोंथाय बोरो सामब्राम गुफुर सामब्राम माबा माबि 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 माबिफोरा बबे बेयाव मा होदों बेयाव मा मा देदों? बानलु सामब्राम गुफुर। ओमफ्राय? ओमफ्राय गैथ'ला। नै वाव माजों संगोन होनदोंमोनलाय? दाउ बेदर गोजा। जेबो होआ? ए सरि बावदों खेरा दाबसिनिजों आलु। ए हरदो खेरादाफिनियालाय माबायदि खेरादाफिनिया माबाया दंफां ना बिलाइ जाखो बोरै उथि दं? लागाव वाव हामफाया संगासिनो नै जोंना माला मोनजाबावगोनथाय बिराद ओंखाम उखैबाय आं। ओंखाम उखैनाय जाथारला बेदरबाथाय बिराद ओंखाम उखैयो आंहा थाब थाबनो। दहायसो जाथारदों बोरमा बेदरजों। औ बोरमा मोनजाखो आंलाय अमाजोंसो जादों आं। जा आं बोरमा जायानो मोनामनायखाय। जाया। मोनामनाय मोनो आं बोरमा जायोबा। आयौ खोमाखियाव नै गिदिरथार। आयौ बिदैया जानो लुगैथारबाय आं मोनलायनाय। आयौ आयौ सामब्राम ओमफ्राय बानलु होला बानलु सेरगोरला। सेरगोरालै। आदसा बेलेग मडेल। आयै दाउदैया हनै नायलायनोसै आं जानो। आयै लेग पिस वाव। हामफाया फुंलायलायसिगोनलै सयथि दाउ बेदर जायै जायै एन्जर गिदिर गिदिर ओंखारदों। मोनहां मोनहां जाबाय नामा दाउ बेदरा? आयौ माथो खामफ्राबबायसो हनै दै होदो ना होथ'वा? होआ दै। माथो गोथाव मोदोमलायबायलै। मा मा होखो? सामब्राम गुफुर होबायदां। बिदिसो संनांगौ दाउ बेदर। वाव हेभि जानो लुगैलायबाय आं। बेदरखौ फ्राम फ्राम माने बेरलायलायनाय एवबासो मोजां मोनो आं। दायो बेरलायलायबाय थब थब होनलायलायनाय। चिकेन लेग पिस होनलायनाय जानोसै आंहा दा। ओमफ्राय दै होआ? इयावसो होगोनबा। हा? इयावसो होगोनबा बे। अबेहाय दै होआबा बोरै जानो? होगोनब्रा एसे। दै होबाय बेसेबांल' होगोन ना बुरजा होगोन? खेरा दाबसिनियावसो होगोनबा। आदसा खेरादाफिनियालाय माबायदि? दा खोन्थालांबाय थागोन खोनालांबाय थागोन। दे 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 खेरादाफिनि बिलाइ संखानायसो माथो आलुजों होबाय। मोनखांखाबायमोन। खेरा दाबसिनिजों आलुजों मोनखांखानाय। ओमफ्राय दायो? होदेरबाय। आदसा आयौ 8था जालायबाय माला मोनजाबावगोनलै। बेदरखाय होथारबाय। बिदैया एसे रानबावनांगौ। नै जाहांहां जाबाय दाउदैयाबो बेरफुलाजोब्बाय हनै। लेग पिस बेखौ मा होनोमोनलाय मामोनलाय ओंख्रिया जोंना? आलु ओमफ्राय मामोनलाय बे बिलाइ अ खेरादाफिनि बिलाइखौ र' मालाबा खिथागोन आं नोंथांमोननो। ए जिबिकाया ओंखाम जाबाय। वाव। मा मा ओंख्रि बिलाथि टप। र' आं। नै leg piece, leg piece, leg piece जानो लुबैथारबाय आं। वाव, चिकेन लेग पिस नै बरिया हिट। मोनजाया जाखांबाय जाखा हिनजावनो। जाबाय। गिदिर गिदिर गोदान होननानै गोदान।